Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। Assam Police PhD एबा FED आरो लोगोसे गोदान vacancy 5000 नि आपडेट एन्ड लोगोसे SI नि एग्जाम 2023 स' गोदान साख्रि ओंखारगोन बेनो जाबाय नोंथांमोननि AVUB कनस्टेबलआव गोबां कमेन्ट्स फैदों ओंखारा होननानै दा गोबां कमेन्ट्स फैदों कनस्टेबल 5000 भेकेन्सिनि सायाव मोनसे आपडेट लाबो होननानै स' नोंथांमोन दायो लाना फैबाय जाहाथे क्लियार जायो आरो लोगोसे आसाम पुलिसाव गोदान भेकेन्सि माब्ला फैगोन बेनि सायावबो नोंथांमोननो मोननैसो आपडेट लाना फैदों दा जायखिजाया नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोनाबो नायबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि आपडेट मोनो चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला स' नोंथांमोना अब्ला जबनि आपडेट मोनबाय थानो हागोन दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो जुदि एडमिट लिंकखौ मोनाखैब्ला स' नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै आसाम पुलिसाव आरो आसाम पुलिसनि ग्रेड 4 नि एडमिटआ थाबैनो फैसिगोन बे जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन नेक्स्टआव आरो लोगोसे खायसे फैदों आरो खायसे फैयाखै एडमिटआ मानोना एग्जाम सेन्टारा फिक्स जायाखै बिनि जाउनावहाय स' एग्जाम सेन्टार फिक्स जायाबा एडमिट होनाय जाया मानोना नोंथांमोनखौ लागोन इन्टारभिउखौहाय पेनेल लागोन एबा मोनसे रुमावहाय एक्सट्रा लानाय जायो आरो गोबां लाख दं बेखायनो एग्जाम सेन्टार प्रब्लेम जानानै माखासे पस्टआ एडमिट फैथ'वाखै आरो बे थाबैनो फैगोन एन्ड बेनिफ्राय जों फार्स्टआव नायगोन SI नि एग्जामनि आपडेट बेनो जाबाय दाखालिसो ओंखारनाय SI नि स' SI निया माब्रै जागोन एग्जामा जों बेखौ नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै मानोना जों क्लियार जाग्रोगोन आरो लोगोसे नोंथांमोना माब्रै सेलारि मोनगोन होनोब्ला 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 सेमानो कनस्टेबलजों नाथाय बिनि ग्रेड पेआल' एसे बारा जायो बेनो जाबाय 8,700 पर मान्थ मोननाय जायो बेनिफ्राय नोंथांमोननि हाइट होनोब्ला 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 आरो चेस्टआ 80 सेन्टिमिटार जाथारनांगोन आरो 85 जाहैनांगोन एक्सपेन्ड खालामबा बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट लागोन आरो मेडिकेल टेस्ट आरो बियो नोंथांमोननि रानिं खालामनाय सिगां नाथाय सबसे फार्स्टआवनो एग्जाम जायो SI आ स' एग्जाम जायो SI आरो बे SI नि एग्जामा 100 मार्क्सनि 100 कुइसन फैगोन 1/2 नेगेटिभ मार्किं दङ माने मोननै रं जायोबा 1 नाम्बार दानगोन आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन आरो बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन एन्ड सिलेबासखौ फरायखादो नोंथांमोना आसाम हिस्टरि नायथारनांगोन आरो कालचार अफ आसाम नायनांगोन आरो इन्डियान नायथारनांगोन GK नायनांगोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेखौ जाहाथे मोजाङै पारफेक्ट खालामखायो मानोना गोबां फैयो लजिकेल रिजनिंबो फैगोन आरो लोगोसे इंलिश कम्प्रिहेन्सनबो फैगोन बेखौ जाहाथे नायो आरो साख्रि लायो आरो बर'जोंनो एग्जाम लिरनो मोनगोन जेबो प्रब्लेम गैया SI लेभेलाव दा बेनो आरो लोगोफोर एन्ड बेनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगो एग्जाम जोबनाय लोगो लोगो फिजिकेल टेस्ट जायो 1600 मिटार्स दानि एक्सारसाइजनि बादि जागोन आरो लोगोसे हिन्जावफोरा 800 मिटार्स खारनांगोन दानि एक्सारसाइजजों सेम प्रसेस एन्ड लं जाम्प बारनांगोन अके लं जाम्प बारथारनांगोन बेनिफ्राय काट अफ थांनानै नोंथांमोना साख्रि मोननो हागोन आरो बे एग्जामा नोंथांमोना एप्रिलाव जानायनि चान्सआ दङ SI महरै स' बे जाबाय नोंथांमोननि SI नि बागै स' बेनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबल AVUB स' नोंथांमोननि कनस्टेबल AVUB गोदान भेकेन्सि 5000 खाथियाव फैगोन होनना बुंगासिनो दङ आरो बे माब्ला फैगोन दासिमबो फिक्स जायाखै नाथाय नोंथांमोना मोनगोन 5000 भेकेन्सिनि बारा मोनगोन बेनो जाबाय SI आरो लोगोसे नोंथांमोननि AVUB कनस्टेबल बे गासैबो फैगोन एन्ड नोंथांमोना मोजां काट अफ लानो हागोन दा लोगोफोर नोंथांमोना काट अफ गोबां मोनदों 31 32 आरो 33 आरो 34 35 मोनना दङ बे जाबाय नोंथांमोननि एक्सारसाइजआव दा बेबायदि मोनोब्ला नोंथांमोना 100% AVUB नि थाखाय जोबोर मोजां नाम्बार लागासिनो दङ नेक्स्टनि थाखाय दायो नोंथांमोना जेबो टेनसन जानाङा मानोना नोंथांमोना 33 34 मोनगासिनो दङ एक्सारसाइजआवबो अब्ला बे नाम्बारा AVUB नि थाखाय जोबोर खामानि होगोन बेखायनो गोसोखौ नोंथांमोना नार्भास लानाङा नेक्स्टनि थाखाय स' प्रेक्टिस खालामबाय था नोंथांमोना मोजां नाम्बार लागासिनो दङ नाथाय एक्सारसाइज एबा जेल वार्डाराव मा खालामनो मानोना पस्टआनो जोबोर खम नालाय बेखायनो काट अफआ गोजौ थांगोन थ' जियानो जा नोंथांमोननि बे 33 34 नेक्स्ट लेभेलनि थाखाय जोबोर मोजां बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था जुदि नोङो आसाम पुलिसाव खारनो नेगासिनो दङबा स' दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय था आरो बे एप्लाइ साडेनलि जागोन आरो साडेनलि एडमिट मोनगोन आरो बेनिफ्राय रानिंआ जागोन दा रावबो बुंनो हाया दाखालिनि बायदि लोगो लोगो डेट जोबनाय लोगो लोगो एडमिट होनाय बायदि थिग बेबादिनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो मोननो हागौ आरो लोगो लोगो नोंथांमोना रानिं खालामनो मोननो हागौ थ' जायखिजाया नोंथांमोना मेक्सिमाम रिलिखौ नुयो जानुवारि फेब्रुवारियाव मानोना दैज्लां बोथोराव अखा हायो स' बेखायनो रिलि जाया आरो गोबां लस जायो केन्डिडेटनि थाखाय आरो लोगोसे गोबां खस्थ' जायो रानिं खालामनो थ' बेखायनो नोंथांमोना एप्लाइखौहाय थाबैनो मोननानै जानो हागौ जानुवारि एबा फेब्रुवारि 2024 आवहाय नोंथांमोनाहाय रिलिखौ होनो मोननो हागौ नाथाय एप्लाइआ जाग्रोयो आरो बे जायोब्ला नोंथांमोना थाबैनो खालामबानो जाबाय